हेलौ मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोन जोंहा ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जागासिनो सासे इउटुबार बा सानैबो इउटुबार जायखौ जों मिथियो गासैबो सिनायो एनिथिं एमजे आरो लोगोसे बिनि बिसि प्रिति नार्जारी स' रायजो राजा लोगो नोंथांमोन आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेसो दिनै एनिथिं एमजेनि सायाव गोबां दाय जाबसिननायखौ जोङो नुनो मोन्दों जे एनिथिं एमजेनि बिसि जे प्रिति नार्जारी ना स' बिथाङा दिनै एनिथिं एमजे बा गावनि फिसाय बा गावनि हौवाखौ दिनै गोबां गाज्रि रावफोरजों दिनै बायनायखौ जों नुनो मोन्दों लोगोसे एनिथिं एमजेनिनो दाय आरो गोरोन्थि होननानै दिनै प्रिति नार्जारीया बुंदों नाथाय आंनि गुबै बुंनांगौआ बिसोर रायजोफोर दिनै बिथांमोना दिनै हौवा हिन्जाव जाबाय हाबा जाबाय स' बिथांमोना मिलायलायनानै दिनै संसारखौ जालांनांगौमोन नङा होनब्ला रायजोफोर दा बाथ्राया बेसो दिनै जायबाबो दिनै दुखु मोनगोन जे हाबा जाखांनायनि उनाव गुबुन सेंग्राजों बा गुबुन हौवाजों बेफोरबायदि रिल्सफोर बेफोरबायदि भिडिअफोर नुयोब्ला जायबाबो गोसोआ गाबगोन दुखु मोनगोन रागा जोंगोन स' नोंथांमोननि बायदिब्ला दिनै बे प्रिति नार्जारीनि थारैनो गोरोन्थि नंगौना नङा स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दिनै हाबानि उनाव दिनै एनिथिं एमजे ब्रादारा दिनै प्रिति नार्जारीनि जेबायदि रिल्स जे नायथाव जाया रिल्स बैफोरखौ नुनानै दिनै दुखु मोन्दों बिखा खामदों स' बिनि थाखायनो दिनै एनिथिं एमजेआबो दिनै बुंनो गोनां बायद' जानानै फैदों गावनि बिसिनि सायाव दिनै थेवबो दिनै प्रिति नार्जारीया जे गावनिनो गोरोन्थि नाथाय बेखौ गाव दासिमबो एक्सेप्ट खालामाखै मानि थाखाय एक्सेप्ट खालामाखै बिसो मिथिसिगौ नाथाय बिथाङा दिनै गावनि गोरोन्थि होननानै जे एक्सेप्ट खालामनानै लानांगौ बेखौसो आं बुंगोन स' एनिथिं एमजेआबो बिथांनि गोरोन्थिखौ निमाहा होनांगौ लोगोसे गिबियाव प्रिति नार्जारीया एनिथिं एमजे बा गावनि हौवानियाव दिनै गोरोन्थि जाबाय होननानै बिथाङा निमाहा बिनांगोन जे बिथांनि रिल्सआ दिनै गनायथाव जाया जे गावनि हौवानि थाखाय आरो जोंनि थाखायबो गनायजाया होननानै आं सानो दिनै जुदि सोरबा हिन्जावा बा गावनि बिसिया बा आंनि हिन्जावा दिनै जुदि सोरजोंबा बेफोरबायदि रिल्स भिडिअखौ जोङो गावनि हौवाया नुयोब्ला दिनै दुखु मोनखागोन नंगौना नङा स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जायखिजाया मानो हौवायानो होन हिन्जावानो होन स' आंबो जुदि हाबा जाखानानै जुदि गुबुन सिख्लाजों बा गुबुन हिन्जावजों बेफोरबायदि गाज्रि टाइपनि रिल्सफोर बानायोब्ला दिनै बै बिसियाबो दुखु मोनखागोन नंगौना नङा स' नोंथांमोना एसे मोजाङै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो गोरोन्थिया सोरनिमार थारैनो एनिथिं एमजे ना प्रिति नार्जारी स' आंनि नुहुरनायाव दिनै प्रिति नार्जारी बाजैनि गोरोन्थि स' बेनिखायनो प्रिति नार्जारीया गिबियाव ससियेल मिडियानि गेजेरजों बा गावनि हौवानि गेजेराव बा गावसोर सानैजों लोगो हमज्लायनानै जाहाथे निमाहा बिग्रोयो फिन जोंहा एनिथिं एमजे ब्रादारा निमाहा होयो स' आंनि नुनायाव बेनो प्रिति नार्जारीनि डाइरेक्टलि गोरोन्थि मानो होनोब्ला दिनै प्रिति नार्जारीनि जेबायदि रिल्स स' बियो गनायथाव नङा गावनि हौवानि थाखाय आरो जोंनि थाखाय स' नोंथांमोना बेखौ मा सानखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जानो हागौ आंनि बुंलांनाया गोबां गोरोन्थि जानो हागौ नाथाय प्रिति नार्जारीया दिनै गावनि गोरोन्थि होननानै दिनै एक्सेप्ट खालामनायखौ जों नुनो मोनाखै ससियेल मिडियानि गेजेरजों माथ्र बेखौल' जों नुनो मोन्दों जे एनिथिं एमजेआ गोरोन्थि आरो बिथाङा गोरोन्थि बुजिदों होननानै जे प्रिति नार्जारीया एनिथिं एमजेनि सायावल' दायखौ जाबसिनगासिनो नाथाय बाथ्राया बेसो दिनै रिल्सआ सोरनि भाइरेल रिल्सआ सोर दिनै प्रिति नार्जारी स' बिनिखायनो प्रिति नार्जारी बाजैया एनिथिं एमजे गावनि हौवानियाव निमाहा बिग्रोनांगौ स' बेखौसो आं खावलायगोन अब्ला रायजोफोर स' नोंथांमोना प्रिति नार्जारी आरो एनिथिं एमजेनि सायाव नोंथांमोना मा बुजिनो मोनखो बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।